खुलुमबाय लोगोफोर, जोंनि बड'लेण्ड इउटुब चेनेलाव नोंथांमोना आं दिनै खोन्थागोन एमएक्स प्लेयारखौ बोरै बेकग्राउन्ड चेन्ज खालामो आरो बोरै गोदान डिजाइन खालामो। भिडिअखौ बारा गोलाव खालामबा नोंथांमोना नायनो बागोन। बेनि थाखाय भिडिअखौ स्टार्ट खालामसै मबाइल स्क्रिनाव। नोंथांनाव बे एपआ गैयाबा प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामग्रो आरो प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामाबा आंनि डिसक्रिपसनावबो दङ, लिंक होनानै दोनदों, बेनिफ्राय इनस्टल खालामनो हागोन डाइरेक्टनो। आं नोंसोरनो डाइरेक्ट अपेन खालामनानै देखायनोसै। एमएक्स प्लेयारखौ अपेन खालामबाय। भिडिअ जिखुनु मोनसे प्ले खालामनानै देखायगोन आं नोंसोरनो। भिडिअखौ जोबजासे नाय, भिडिअखौ स्किप दा खालाम। फार्स्टआव नैबेनि बेकग्राउन्डखौ चेन्ज खालामग्रोनोसै। दा जेरेखम बे सिम्पोलसो ना, बेनि बेकग्राउन्डआ चेन्ज जाजोबगोन, बेनि आरो बे जिंनि बेकग्राउन्डखौ चेन्ज खालामजोबगोन आरो। बेनि थाखाय नैबे थ्रि डटआव क्लिक खालामदो, ओमफ्राय डिसप्लेनि उनाव सेटिं, ओमफ्राय नै बे बेकग्राउन्डआ बेयाव चेन्ज खालामनो हागोन नों मा नांगौ। जेरेखम आं दा बे गलाप कालारखौनो लाबाय, बेखौ दोनबाय, आरो नैबेखौबो चेन्ज खालामनो हागोन नों साइडनिखौ। आं नैबे ब्लुखौ लानोसै आरो नैबेखौबो चेन्ज खालामसै, बेखौ ग्रिन दोनसै आं। ग्रिन दोनबाय। भिडिअखौ मोजाङै नायनानै लाखा, आं मा खालामदों बेखौ, होमबासो रोंगोन। दा आं नोंसोरनो बेक खालामनानै देखायनोसै। नै बेकग्राउन्डआ चेन्ज जाजोब्बाय। नै जोबोद समायना नुबाय दा। नै आरो नै बे लगआव नै जे मारै जायो, नै नोंसिनाथ' बिदि जानाय नङा। बेखौ मारै खालामो नोंसिना देखायगोन आं। बे लगखौ खेंदो, ओमफ्राय नैबे खनायाव थुनांगोन। बेयाव खनसे बाव खनसे खेंबाय बियो। बेखौ मारै खालामो दाना, बेयावनो थ्रि डटआवनो क्लिक खालामबावदो, डिसप्लेआवनो आरो सेटिंनि उनाव कन्ट्रलाव फैनानै नैबे लक मड दंना, बेयाव बे फार्स्टआव नोंना बिदियाव थागोन। बेखौ बे काइट्स लक टाच इफेक्टआव होबानो बे जाहैबाय आरो। बे जोबोद मोजां, मानो होनबा गथ'फोर भिडिअ नायबा स्क्रिनाव थुलाबायो, बेयावनो बिदि बायदिसिना दाउ ओंखारजोबो। नै गथ'फ्रा नायनो बिराद मोजां मोनो बिदिखौ। आरो नों बेक खालामाबो थांनाय नङा, बेयो बेक खालामाबो थाङा। जोबोद मोजां। भिडिअआ एसेनोसै। मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, अननानै आरो आंनि चेनेलखौ